दिनै जाय बे लावखौनो संगोन दिनै बेखौ लाव ओंख्रि संनाय दिनैनि ब्लगा आल्ट्रा स्टाइल दिनै बेखौ लाव आं ओंख्रि संगोन आरो टेस्ट खालामगोन नायलांबाय थादो भिडिअखौ माबायदि जायो बेखौनो संगोन एक्चुअलि ना गोबावजों खनसे बारा संनाय जाया दिनै आं संनायखौ दिनै ब्लग खालामनो सानबाय आरो ओरैजाय जागासिनो आपल'ड नेटआ बुहुत स्ल' दासो 9% थांदों ओमफ्राय माब्ला जायो नायसै आं ओंख्रिया मोनग्रोयोना बे भिडिअ आपल'डा जाग्रोयो नायलांबाय थादो हाखांनोसै itu हाखांबायानो दाथ' हाखांबाय ओमफ्राय आलु एसे लागायनोसै आलुआ ना फुरा गेसाव बे न'आव गायनायमोन आरो ओमफ्राय गेसावखौ जाग्रोनोसै अभी काटा कुटा हो चुका है अभी है चूना अभी तक अपलोड नहीं हुआ मोनथारसिगोन गोथावथ' जागोन ना जायाथाय आं बारा गोबाव खनसे संनाय जायो बारा थावगोना थावा मोनसे थावनाय नङा बायदि नुखाबाय नायनानै ना दसे दोनबावसै दानिया दुन्दिया लायनानै एसे होनोसै बेनिफ्राय खांनोसै जानोसै खाना हो गया रे अपलोड अभी तक नहीं हुआ नेट बहुत स्लो है मैं अभी खाना खा लेते हूँ बाद में और मिलेंगे एक जगह में जाना अच्छा फैबाय हाखु दाखु जाबाय एसे दा आं थांगासिनो जायगायाव बेरायनो आरो बे जायगानिफ्राय थांनासै बेनिखायनो नाजागोन बै एलबामफ्राव मोनफैयो बर'फोरनि माखासे जायगायाव दा लासै थांसै ओमफ्राय नौ बजे में निकलना था अभी हो गया 10:45 मेरा हाथ दाखु जाबाय थांसै मोनसे जायगायावनो फिसा खामानि दं आरो बेयाव एसे बेरायनाय ओमफ्राय दस्रा फिसा खामानि नायनोसै बोरै टाइमा बिराद लेट जाबाय बे संनाय खावनायनि भिडिअ बानायोबा ना ओरैसो संनो ना ओरैसो नायनो लेट जायो नोगोरनो भिडिअखौ ब्लगखौ कन्टिनिउ बानायनो सानो नाथाय मालाबा समाव बिराद बानाय मोनो ओमफ्राय मालाबा बिदिनो इन्टारेस्ट लानानै बानायबा जायो आरो दामानि भिडिअ एसे ब्लगआव फैनो हागौ एसे शेयार खालामना हो होमबासो सापर्ट खालामबासो एसे बानायनो मोजां मोनो हानायखिनिखौ ये है आस्था रिसोर्ट बङाइगांव सबसे छोटा मोटा ठीक ठाक
बेनो जाबाय बङाइगावनि आस्था रिसर्ट पार्क आरो बेयाव माखासेनिबो एलबाम लालायलायनाय नुयो बे एलबामाव मोनसे बर' एलबामाव दं रजे नोंखौ आं माबोरै मोनगोन होनलायनाय नैबे एलबामखौ नायदो ओमफ्राय ओरैजाय आरो बङाइगावनिफ्राय ओरै फैनोङो अवेफ्रियाव दं जायगायालाय गाज्रिद्राय नङा मोजाङानो एसे